बे समाव 42 नं उदालगुरि विधानसभानि बिजाथि इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां दिपेन बर' बिथाङा मोन 8 गेरेन्टि आरो 36टा रादाय होनानै रायजो राजाफोरनि गेजेराव ओंखारदों। बिथां दिपेन बर' बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां दिपेन बर' बिथाङा मोन 8 गेरेन्टि आरो मोन 36 रादाय होदों रायजो राजाफोरनि खाथियाव। रायजो राजाफोरनि सेराव बे रादायखौ होदों। बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव एबा रादाय बिलायाव बिथांमोना रादाय होनायखौ बे समाव नुनो मोनदों। जोंनि उदालगुरि, जोंनि जौगानाय, जोंनि रादाय। दा बेफोरबायदि बिथां दिपेन बर'आ रादाय होदों रायजो राजाफोरनि खाथियाव मोन 8 गेरेन्टि 36 रादाय होनाय आरो नखर नखर बिथांखि गामि गामि जौगाथायनि दावगानाय एबा दावबायनाय बेफोरबायदि होनानै रायजो राजाफोरनि गेजेराव बिसायख'थि फोसावदिं खालामनायखौ बे समाव नुनो मोनदों। मा गेरेन्टि होदों बिथां दिपेन बर'आ? गेरेन्टिजों लोगोसे 36टा रादायखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों फोरमायनो थाखाय आखायाव लादों। बिसायख'थिया गोख्रों भाबै गुबुन गुबुन जायगाफोराव सोलिदों। गावबा गावनि बियाबफोराव एबा बिधान सभायाव बिसायख'थिफोरा सोलिबाय थानायखौ नुनो मोनो। आसाम नाङैनो बिसायख'थि फोसावदिङा सोलिदों आरो बे समावनो मोनसे आलादा रोखोमै बिसायख'थि फोसावदिंनायखौ नुनो मोनदों बिथां दिपेन बर' बिथांखौ। मोन 8 गेरेन्टि 36 रादाय होदों बिथां दिपेन बर' बिथाङा फारि फारि फोरमायनो थाखाय आखायाव लादों। सेथि गेरेन्टियाव बिथाङा फोरमायथिदों जे बर' गोजोन गोरोबथा 2020 खौ मावफुंनायनि थाखाय हाबाफारि 2020 आव जे जानाय बिटिआर गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथाखौ मावफुंनायनि थाखाय बिथाङा गेरेन्टि होदों एबा रादाय होदों। मोनसे गोजोन बिटिआर आरो आसाम दाफुंनो थाखाय जेबो हिंसा आरो दाङाबाजि गैयालासे ओनसोलाव गोजोन आरो गोरोबलायनाय गायसननो अरायसम नाजानाय। ओनसोलाव राव, हारि, फोलेर आरो धोरोमखौ सायख'आलासे गासैबो हारिफोरनि थाखाय समान मान सन्मान मोनथाय आरो समान रैखाथि होनाय। आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव जानाय बर' गोजोन गोरोबथा 2020 खौ 100% मावफुंनो थाखाय हाबाफारि नाजावनाय। 125थि संबिजिर सोदांनाय बिखान्थि 2019 खौ भारतनि संबिजिरनि 6थि फारिलाइयाव गनायथि मोनहोनो पास खालामनो थाखाय 60 मासि दाजाबदेरनानै आरो गोबां गामिफोरखौ सोफादेरनायजों लोगोसे बिटिसिनि खुंथायारि गोहो आरो राङारि फुंखाफोरखौ बांहोनो थाखाय नारसिननाय। आसाम प्रभिन्सियेलाइज एक्ट 2025 आरो बिटिसि प्रभिन्सियेलाइज एक्ट 2025 नि बादि गासै बिजोंफोरनि थाखाय फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनायनि थाखाय राहा लानाय। सोलोंथायारि फसंथाइफोरनि थाखाय हाबाफारि। क'क्राझारनि उनाव उदालगुरिखौ सोलोंथाइ फसंथाननि मिरु महरै जौगाहोनाय जागोन। बे गेरेन्टिखौ होदों दिपेन बर' बिथाङा। आसामनि गिबि मन्थ्रिनि रादाय बायदि 2027-28 मायथाइयाव उदालगुरियाव गंसे मेडिकेल फरायसालिमा गायसननाय। उदालगुरिनि नालखामरायाव लुफुंबाय थानाय इन्जिनियारिं फरायसालिमाखौ 2027-28 मायथाइयाव बेखेवनाय। 2027-28 मायथाइयाव उदालगुरि फरायसालिमाखौ उदालगुरि मुलुगसोलोंसालिसिम फोजौखांहोनाय जागोन। बर' गोरोबथा 2020 नि फारिलाइ बायदि उदालगुरि बग्रिबारियाव NIT गायसननाय। बर' गोरोबथा 2020 मख'नाय बादियै भैरबकुन्द माहारियारि ट्राइबेल मुलुगसोलोंसालिनि ओनसोलारि केम्पास गायसननाय। बर' गोरोबथा 2020 नि फारिलाइ बायदियै हरिसिंगा एडेनबारियाव लुफुंनायनि बिथोन होनाय पलिटेकनिक फसंथाननि खामानिखौ थिखानाय सम बादि फोजोबनाय। 2020 मायथाइनि बर' गोरोबथायाव मख'नाय बायदि नार्सिं आरो पेरामेडिकेल कलेज आमबागाव कचपाराखौ थि समाव फोजोबनाय। हरिसिंगायाव सरकारि मेडिकेल डिग्री फरायसालिमानि खामानिखौ दाफुंनाय। उदालगुरिनि गेलेमु एकाडेमिखौ मावफुंनाय। फरायसा आरो लाइमोनफोरखौ सोमोन्दो गोनां हाबाफारिफोर। UPS APSC मेडिकेल इन्जिनियारिं आरो बेजों सोमोन्दो गोनां सिबिथायफोर जेरै रेलवे, बेंकिं, आसाम टेट, CTET, ADRE, CS, CSB, आर्मि आरो सेन्ट्रेल पेराफर्स बायदिनि थाखाय गोख्रों सोलोंथाय आरो दिथा होनो थाखाय उदालगुरि सुपार
46 नि थाखाय मोनसे साबसिन मिरु गायसननाय। अदालगुरियाव केरियार आरो साख्रि खारिथिनि मिरुफोर गायसननाय। गोरिब आरो मेलेम गोनां फरायसाफोरनि थाखाय गासै 1,000 फरायसाफोरनो बोसोराव 1,000 रांनि स्कलारशिप होनाय। मिशन DICC SI PRD IIE हेन्डलुम सेरिकालचार नाबार्ड लाइफस्टक मिशन डेभेलपमेन्ट मिशन बायदिनि गेजेरजों गुबुन गुबुन सरकारिनि बिथांखिफोरनि सिङाव खामानि गैयै लाइमोनफोरनि थाखाय लाइमोनफोरनि साख्रि आरो मावसंथानारि हाबाफारि। 4 नम्बर गेरेन्टि आइजो मुलाम्फा मोनग्राफोर आरो SSC नि थाखाय हाबाफारि। अदालगुरि बियाबनि सिङाव थानाय सेल्फ हेल्प ग्रुप आइजो मुलाम्फा मोनग्राफोरनि थाखाय गिबि मन्त्रि महिला उद्यमिता आसनिखौ सोलिहोबाय थानाय आरो गोदानै 7,000 फारिलाइ खालामनाय। अदालगुरि बियाबनि सिङाव थानाय आइजो मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखाय अरुणोदय बिथांखि 4 खौ सोलिहोबाय थानाय आरो गोदानै 7,000 फारिलाइ खालामनाय। अदालगुरि बियाबनि सिङाव 2,000 लाइमोनफोरनि थाखाय 2 लाख रांनि गावारि मुलाम्फानि थाखाय गिबि मन्त्रि आत्मनिर्भर आरो अभियाननि गोदान फारिलाइ खालामनाय। गोदान PMAY नि फारिलाइ खालामनाय आरो आद्रा थानाय PMAY खौ 6 दाननि गेजेराव फोजोबनाय। बियाबनि सिङाव थानाय BPL नखरफोरनि थाखाय गोदान रेशन कार्डनि फारिलाइ होनाय। SRLM आरो NRLM नि सिङाव क्लास्टारफोराव मुं थिसननो थाखाय गोदान सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ सोफादेरनाय। अदालगुरि बियाबनि सिङाव थानाय गंफ्रोमबो PCDC आरो गं 28 सेल्फ हेल्प ग्रुपनो समाजारि खाबु मिरुफोर लुफुंनाय। 5 नं बिथांखि एबा गेरेन्टि बैसोगोरा नोगोरारिफोरनि आरो सुबुंफोरनि जौगानायनि थाखाय हाबाफारि। अदालगुरियाव MLA सिबिथाय मिरु गायसननाय आरो सुबुं माहारिनि मोजांनि थाखाय 24/7 सिबिथाय होनाय। अदालगुरियाव बैसोगोरा नोगोरारिफोरनि थाखाय मोनसे सरासनस्रा प्लेटफर्म अदालगुरि कफि हाउस लुफुंनाय, जेराव खम बेसेनाव साहा कफि आरो जाग्राफोरखौ खम बेसेनाव मोननाय जागोन। जर'खा हाबाफारिनि गेजेरजों 50 बोसोर बैसोनि बांसिन सुबुंफोरनि थाखाय मेगन नायनायनि बादा आरो केटारेक्ट सार्जारि खालामनायनि गेजेरजों अदालगुरि बियाबाव ब्लाइन्डनेसखौ गैया खालामनाय। इसिङारि दाथाय जौगाथायनि थाखाय हाबाफारि। 6 नम्बर गेरेन्टि गोरोबथानि सागानगिरिफोरनि मोनसे गाहाय दाबि। BTC अथरिटिजों गायसनजानाय अदालगुरियाव लुनो लानाय BTC मेनि सेक्रेटारियेटखौ थि समाव मावफुंनायनि थाखाय हाबा मावनाय। बर' गोरोबथा 2020 आव मख'नाय बायदि खोथाखौ गायसननायजों लोगोसे अदालगुरि टाउनाव थानाय रेलवे अभारब्रिजखौ थि समावनो लुफुंनायनि थाखाय हाबा मावनाय। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौतायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव बड'लेण्ड सोमावसारनाय गोसोखां अन्थाइ खाम्फा लुफुंनायनि थाखाय खामानिखौ मावफुंनाय। अदालगुरि बियाबनि सिङाव रायजो आरो मिरुआरि पेकेजनि गेजेरजों गासै पाक्का नङै लामा आरो दालांफोरखौ पेकेजनि ब्लेकटपिं आरो पेभार ब्लकजों गासैबो फोनांजाब लामाफोरखौ जौगाहोनाय। आसाम लामा बिथांखि जर'खा बिथांखि PMGSY बायदिनि गेजेरजों अदालगुरि जिल्ला गाहाय मावख'खौ थोंजोङै बियाबनि गामियारि ओनसोलफोरजों फोनांजाबनाय। 2 लाख आबादारिफोरजों सोमोन्दो थानाय 4 लाख हेक्टर हाखौ मुलाम्फा मोनहोनो थाखाय 12 दान दै 12 दान आबादनि खाबु होनो भैरबकुन्द दै जगायनाय मावथांखिनि गेजेरजों गासैबो बोथोरनि जाम्फैफोरखौ फोसाबनाय आरो साखोन सिखोन खालामनाय। 7 नं गेरेन्टि हाजों सोमोन्दो गोनां आयदाफोरनि थाखाय हाबाफारिफोर। रायजो राजानि हा-हुजों सोमोन्दो थानाय जायखिजाया रोखोमनि जेंनाफोरखौ सुस्रांनो आरो बोसोन होनो थाखाय आजिरा मोननाय मावख'गिरि आरो सुबुं थाफादेरफोरखौ लानानै बियाब थाखोनि हा सुबुरनारि आयोग दानाय। 8 नं गेरेन्टि धोरोमारि उनमोनथाइखौ संरैखा खालामनायनि हाबाफारि। आसाम दर्शन बिथांखिनि सिङाव 1000 धोरोमारि फसंथानफोर जेरै मन्दिर, बाथौ थानसालि, ब्रह्म मन्दिर, नामघर, ग्रामथान, गिर्जा, मस्जिद बायदिफोरनो 3 लाख रांनि अनसुंथाइ होनाय। दा बैफोर मोन 8 गेरेन्टि आरो 36 रादाय, बे रादायखौ
अदालगुरि विधान सभानि बिजाथि एबा इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां दिपेन बर' बिथाङा बे रादायखौ होनानै बे गेरेन्टिखौ होनानै रायजो राजाफोरनि सेराव थांनायखौ नुनो मोन्दों बिसायख'थि फोसावदिंनायखौ नुनो मोन्दों बे समाव अदालगुरि विधान सभानि रायजो राजाफोरा फैबाय थानाय समाव बिथांनि जे रादाय होनायखौ मावफुंनायाव माबायदिहाय भट होनानै बिथांखौ देरहासार खालामो बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगोन एबा 9 एप्रिलाव भट होनानै फैगौ 4 मेयावसो रायजो राजाफोरा रोखा मोनथिगोन नाथाय बे समाव रादाय होनायखौ मावफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोलाव सम खामानि मावनाय दिपेन बर' बिथाङा रायजो राजाफोरनि गेजेराव मोजां थांखि लानानै बे समाव हाबाफोरखौ एबा बे समाव रादाय होनानै मोन 8 गेरेन्टि आरो 36 रादाय होनानै ओंखारनायखौ बे समाव नुनो मोन्दों